아이 반루, 능 안에 받지 보내는 거 많은 간다. 설렁스라 덕시라. Hey! आं नोंनि बड'लेण्डनि बर' सुरखौ बारा बुजिले जोंनि नेपालनि बर' सुरजों रायलाय मोनथिबाय 아이 반주, 능 안에 받지 비녀고 마트 간다 능 라이. 설렁스라 덕시라. थगायजालायबाय आंजों साला आंबो बड'लेण्डनि बर' सुरजों रायलायनो हायो आरो बुजियोब्रा डेन्जार आं नोंनिखौ सोलोङा बेनिखायनोथ' साइकेल बायाखै आं भेनसो बायदों भेन लागाव नोंसो सोलोंसोला अमा खि सोला मालायनि बोनियान बायदि बायदों नोंसो अमा जानानै बुजोब्बाय नों जों बायदि लकेल दाउ जानांगौ फिट थानोब्ला लागाव आं बुदोंबालाय मा जानो दाबो फिदैनो दङ खारनो हायो बारनोबो हायो मोसानोबो हायो दामना हो मोसानाया बिदि नाय आं मोसानायखौ दामनानै हो गिटारा 실에서 파이